ओइ हिन्जाव फैयासै ने हिन्जाव फैयासै केमेरा शुट जागासिनो नै जोंनिया गामसामिनखो everyone good morning गिदिर नोंथां बयखौबो बरायनाय थाबाय ओमफ्राय दा थांनो ओंखारदो बावखुंग्रि थांनो ओंखारदो आरोना ओमफ्राय बयबो नैयाव दसे रेस्ट लाथ'दो नोंथांना भिडिअखौ जोबजासिगोन आरो लेट्स गो अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो वो जो लाल वाला बटन है उस पे फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती मुझे नहीं पता बस क्लिक हो जाना चाहिए नै गाइस बेनो जाबाय जोंनि बावखुंग्रि थांनाय गारिया आरोना फाइनालि मानसिफोरा बुकिं जाना दं इयाव टटेल 8 जन दङ नै ओमफ्राय नै जों ओइ माला जिब्रा नोंलाय मानसियाथ' लाजाला बुंनाया गुफुराथ' हाइ प्रेसारसो ओइ थ' लेट्स गो सोर सोर दङ थ' नुखायो नालाय र' साप्रि बायदि भिडिअ बानायबाय थांनियाव मानो सालेखौ खोपड़ी तोड़ साले A few moments later. केमेरा शुट जागासिनो नै जोंनिया गामसामिनखो लागाव एक्टर नायबाय दे डायलगखौलाय कुनि माला माला मोनजाबावगोन दानजायो सोरबा जोंना बर' गोदान फैदों नै ओइ हिन्जाव फैयासै ने हिन्जाव फैयासै लोगोफोरजों माने एसे फट' शुट लादोंमोन आरोना नैबे जायगायाव माने बिखि सब गारि पार्किं खालामजोबदो आरोना हा स' गाइस फाइनालि जोंनिया बावखुंग्रिखौनो मोनबाय गारि पार्किं सार्किं खालामबाय ओमफ्राय जों दा थाबायलांसै आयौ एबार होखावनांगोन आरोना नै एबारनिखौ माबा हाजो गाखोना फैनाय फैबाबो फैयि बायदिसो मोनलांबाय मेंबाय नामा ससेयावनो उदैया खालि जाजोब्बायलै लागायनांसिगोन एबार ओइ चलो हा गाखोनानै फैबाय आरो जों नामा नायना स' लोगोफोर मानसिफोरखौ माने खम नुदों बुङोब्ला माने जोङो हरनि 2टा बाजियावनो थांदों नालाय जों हरनि 2टा बाजियाव थांनानै 8टासोआव मोनहैदों आरो बेखायनो मानसिफोरखौ एसे खम नुदों आरोना माने फुङाव मोनहैनाय जाहैबाय दा माने बेहि मानसिफोर फैनाया सोरबाबा गाखोना फैदो सोरबा गाखोहैदो आरोना खाथिफोरनिया सोरबा गाखोहैनानै फैबाय जानांगौ आरोना दा नायनो हागोन नोंथांमोना बेखि साइडखि माने तरमुज फिथाइ सामथाइ बिदिनो जाग्रा बेसाद सब फान ओइ दाउखो लागावलायबाय आइदै 1 2 3 बा जागाफोरा ओइ प्रभु कृष्ण जगन्नाथ ये क्या हुआ है गुलाबी पानी आ गया है चलो आस्ते गुलाबी पानी आ गया है हापेन गाननाय दाउखौ नायखो माथो ओइ आरे बाप रे बाप Allah ayoy हनै रायजोफोर लैहोर लैहोर फैनानै ओरै मानसिफोरा जनानै मेंस्राजोब्बाय बाला नंगौ गामसा गाननानैबो हायाबावाखै नै चलो रायजोफोर लैहोर लैहोर माखौ मिथिदो जेनेबा बिदिनो हाला माला माला मोनबावगोनलाय जाला माथो जुरुबाबो पेरासुट लानांसिगोन माथो पेरासुटसो पेरासुट दासो जादों मेंजोब्बाय नों गोलोमजोब्बाय
पानी खतम हाबदोंबावना गैला दैला सेस मोखांनि हालोदानो एक गाज्रि जाजोब्बाय गोलोमना अबस्था गैला मा लाबोदों बिसोर गाइखेर नामा गाइखेर नङाब्रा बेयाव दै लाबदो गाइखेर लाबबाथ' मा जागोन नों एबार थुला गैया र' मोजां जादोंबा थुला गैया मोजां जादों खिन्थु अखा हानानै दे गाज्रि जाजोब्बाय नै अबस्था गैया ओइ अखा नांगौ अखा नांबाथ' सेस फिस्लायजोबखाबाय आइसक्रिमनो दा जाथ'वा दे पिছত खाम এতিয়া एनार्जि आसे न अलपमान मान खस्थ' लाबदों नै अबस्था गैला खाराबनि आरो लोगोसे मा लादो सेस हाला दाउखोजोब्बाय बावखुंग्रि हाजो गाखोबावनो एक्सपिरियेन्सआ मजा लंपेन्ट गानबा थैखायो ओंखायनो जों दा हाफपेन्ट गानना फैदों नै गस्ला स्पटिं उपाय गैया हाफपेन्ट गानबाबो गाखोनो हायाखै नै जिरायनो गोनां जाबाय जों वर्किं मोना अबस्था गैखाया नै लंपेन्ट सेन्देल गाननाबाबो थांनो हाला गाहायाव दंबोयो आसलबार फैबाय दं जोंनिया डिबेट लेट्स गो फैबाय था ओइ मा जाखो थांनो नामा सानदों जों आरो मोनहैग्रोबाय जोंखौ बारस'नायालाय माथो गावसोरसो उनावसो जाबाय खारबो ओइ बोरो दिसिलारा सेस हे प्रभु